खुलुमबाय। गिबियावनो आं दिनै मानि थाखाय इउटुबारावहाय रायज्लायनो गोनां जादों। दाखालि रबिबारावहाय 17 तारिख खालि साननि 11टा समावहाय नैबेनि बिमाया बाजाराव थांनो होननानै थांदोंमोन। दा बेनिफ्रायनो जा थांदों गैया, न'आव सफैफिनाखै। मानसिया बाजाराव थांनो होननानै थांनाया सोरबा हिनजावफोरजों थांखो ना सोरबा हौवाफोरजों थांखो, जों बेनिफ्रायनो जों दासिम उदिस मोनाखै। दा बेनिखायनो बयनिबो सिगाङावहाय सोरबाफोर लोगो मोनोबा अननानै हमनानै दोन आरो खिथाहर। आंनि नाम्बारा जाहैबाय 6002829231। बे नाम्बारावहाय अननानै मोनथियोबा खिथाहर। दा फिसाफ्रा उन्दै माखासे स्कुलाव हाबगासिनो दं, बिसोरनो ओंखाम ओंख्रि संना हैनांगौ। दा जोंहा बिराद डिस्टार्ब जाबाय आंहा, आरो आङो दिनै बाहेरायाव खामानि मावग्रा मानसि। दा आङो संनानै जाहोनांगौबो हाया। दा ओंखायनो अननानै सोरबाफोर नुयोबा हमनानै दोननानै खिथाहर। दिनैसिम जेबो खबर गैया। दिनै 17 तारिखआवनो गोमादोंमोनथ', दिनै 22 तारिख जालायबाय। आं दिनै रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय थाबाय, सोरबाफोर नुयोबा अननानै नैबे फटकआव नायनानै सिनायनानै एडजास्ट खालामनानै हमनानै दोन। नैबे नाम्बाराव खिथाहरबानो जाबाय। आं बेखौनो खुलुमनानै खिथाहरनाय जाबाय रायजोफोरनिसिम।